कल'सिया 3 बालाब 18निफ्राय 19 सिरिसिम। बियोफोर खृष्टानफोर फालिनांगौ बादि नोंसोरो गाव गावनि बिसायनि सिङाव थादो। बिसायफोर नोंसोरो गाव गावनि बिहिखौ अनदो आरो बिसोरनि सायाव गोखा दाख्लाम। इब्रायारि 13 बालाब 4 सिरि। हाबा खालामनाया बयजोंबो मानिजाग्रा आरो बिहि फिसाय फोथायज्लायनाय थाथारनांगोन, मानोना इसोरा बिहि हाग्रा खाग्राफोर आरो जिनाहारि खालायग्राफोरखौ बिसार खालामगोन। बोसोन बिजाब 34 बालाब 10 सिरि। आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब, बियो दाम गोसा अलंगारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार। एफिसुस 5 बालाब 25निफ्राय 26। बिहिफोर खृष्टआबो गिर्जाखौ अननानै बिनि थाखाय गावखौ जेरै गथायदों, बेबादिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिखौ अन। बियो दैजों थुखैनानै बाथ्राजों बिखौ फोथारबाय। 1 करिन्थिया 7 बालाब 2 सिरि। आन्थाय जिनाहारियाव थाङि बादि साफ्रोमबो हौवाहा गाव गावनि बिहि थाथों आरो साफ्रोमबो हिन्जावहा गावनि बिसाय थाथों। जागायजेन्नाय 2 बालाब 18 सिरि। आरो फोरबो इसोरा होनबाय, मानसिया हारसिं थानाया गाहाम जानाय नङा। जागायजेन्नाय 2 बालाब 22निफ्राय 24 सिरिसिम। आरो फोरबो इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामिहाराखौ सासे हिन्जावनियाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम। बियो हौवाजों मुं मख'जागोन, मानोना बिखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय। बिनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। एफिसुस 5 बालाब 22निफ्राय 23 सिरि। बिहिफोर नोंसोरो फोरबोनि सिङाव बादि गाव गावनि बिसायनि सिङाव गंदो, मानोना गावनि मोदोमनि बोखांग्रा जानाय खृष्टआबो गिर्जानि खर'। गिर्जानि खर' बादि बिसायाबो बिहिनि खर'।